खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। शिबसागराव मोब्लिबजों बोजानानै सासे टिकादारनि जिउ खहा। घुस लानानै हमजानायनि उनाव अ.सि. कविन्द्र राफाया खारखोमालांदों। मुसलमान सेंग्राफोरनि थाखाय गुबुननि फिसाजोआ लामायाव ओंखारनो हाया बुंदों बदरुद्दिन आजमल। सेरफांगुरियाव BPF दोलोनि जयनिं हाबाफारि गुबुन दोलोनिफ्राय 700नि बांसिन जयेन खालामदों। सानजारि नोगोराव थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिनि नैथि रुंसारि सान खुंदों। हामासआ आमेरिकानि सानै लांखारजानायखौ हगारफिनबाय। सा 40 हाइ कमिसनखौ दिल्लीनिफ्राय बोखारनानै जास्टिन ट्रुडेउआ भारतखौ सोंखारिदों। गसाइगावआव चन्द्रयान 3नि महरजों बानायदों समायना रुबायना फुजानि सायनासालि। दानिया फैनायनि आबुं रादाबाव। शिबसागराव सासे सुबुङा मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमादों। दिनै फुंबिलियाव जादों बे जाथाया। मोब्लिबजों बोजानानै जिउ गोमानाय सुबुंखौ मरिगाव जिल्लानि मिकिरि गामिनि 50 बोसोर बैसोनि फैजुल आली होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला फैजुल आलीया माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो शिबसागर नोगोरनि धाइ आली चकुरगाव ओनसोलाव न' भारा लानानै थायोमोन आरो लुग्रा ठिकादार महरै खामानि मावोमोन आरो बेनि सिङाव सानफ्रोमबो सा 700निबो बांसिन लेबारफोरा खामानि मावनानै जिउ खाङोमोन। दिनैबो शिबसागरनि दिखौ दालां साखाथिनि आमगुरि गामियाव गंसे बिल्डिंनि साद धालाय होनाय खामानि लादोंमोन। बेबायदिनो फैजुला दिनै फुङाव माखासे लेबारफोरजों धालाय मेसिन आरो लिफ्ट लागायनायनि खामानि मावदोंमोन। बे समावनो गोग्लैनानै थानाय दोंसे मोब्लिब थारखौ बोखारनो नाजानाय समावनो हरखाब मोब्लिबजों बोबथाबजायो। बबेखानि फैजुलखौ लोगो जायगानि गंसे नार्सिं हमाव एडमिट खालामनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। बे खेबाव रौतायाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि अपारेशन। उदालगुरि जिल्लानि बेन्दोंआव थानाय रौता थानायाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना दिनै अपारेशन खालामदों। बे अपारेशनाव घुस लाफुनाय समावनो हमजादों अ.सि. कविन्द्र राफाया। नाथाय खाबु लानानै खारखोमालांनो हानाय रौता पुलिस थानानि अ.सि. कविन्द्र राफाया बबेयावबा थाखुमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला रौता पुलिस थानानि अ.सि. कविन्द्र राफाखौ दिनै भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा घुस लाफुनाय समावनो हमनो हादोंमोन। नाथाय भिजिलेन्सआ हमनायनि उनावनो अ.सि. कविन्द्र राफाया खाबु लानानै जाथायसालिनिफ्राय एबा थानानिफ्राय खारखोमालाङो। ओरैहाय भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि टीमा बेनि बागै दासिमबो गेबेङै खेंफोरथि होआखै। जाउनाव भिजिलेन्सनि टीमा एरेस्ट खालामनायनि उनावबो काराप्टेड अ.सि. कविन्द्र राफाया माबोरै खारखोमालांनो हाखो होननानै गेदेर सोंथि सिखांदों। मुसलमान सेंग्राफोरनि थाखाय गुबुननि फिसाजोआ लामायाव ओंखारनो हाया। बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा। बे गोख्रों अजद गोनां आरो दान्थे बिदान्थे जाहोनो हानाय बाथ्राखौ बुंदों AIUDFनि गाहाय आरो धुबुरीनि MP मौलाना बदरुद्दिन आजमला। मख'नो गोनांदि बे खेबाव मुसलमान लाइमोन सेंग्राफोरखौ जोबोद गाज्रियै रायदों आरो सोंखारिदों बदरुद्दिन आजमला। मुसलमाननि हेंथायै नागरबेरायाव मुसलमान लाइमोनफोरनि हेंथायै आजमला अजद गोनां बानबुंथि होदों। आजमला बुंनाय बायदिब्ला मुसलमान सेंग्राफोरनि थाखायनो गुबुननि फिसाजोफ्रा लामायाव ओंखारनो हाया। गुबुननि फिसाजोखौ नुयोब्ला मुसलमान सेंग्राफ्रा थै दुंखाङो। सिखाव दाखाथि जिनाहारि लुथिनाय बायदियाव मुसलमान सेंग्राफ्रा नाम्बार 1। बेल' नङा, मुसलमान सेंग्राफ्रा जोबथेसालियाव थांनांनायावबो नाम्बार 1आव दङ। बबेखानि मुसलमान सेंग्राफ्रा फरायसालियाव थांनायनि सम गैया, जुवा गेलेनायावबा सम दङ। थगायनाय आरो फान्दायनायावबो मुसलमान सेंग्राफ्रा सेथि नाम्बाराव होननानै मुसलमान सेंग्राफोर आरो मुसलमान समाजखौ सोंखारिदों धुबुरीनि MP मौलाना बदरुद्दिन आजमला। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंदों। BPFनि आफादगिरि आरो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव दिनै सोनाब क'क्राझार बियाबनि बेन्दोंआव थानाय सेरफांगुरियाव जयनिं हाबाफारि खुंदों। बबेखानि बे हाबाफारियाव UPPL, BJP आरो गुबुन दोलोनिफ्राय 700निबो बांसिन सोद्रोमाफ्रा BPFआव जयेन खालामदों आरो बिसोरखौ हाग्रामा महिलारिजों लोगोसे BPFनि मावफुं आफादगिरि आरो सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारिमोना बरायो।
बेनि अनगायैबो बे जयनिं हाबाफारियाव BPF दोलोखौ मदद खालामग्रा रोजा रोजा रायजोफ्रा बाहागो लायो। बबेखानि बे हाबाफारियावनो हाग्रामा महिलारिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव फोरमायथिनाय बायदिब्ला प्रमद बर'नि सोरखार सालायनाय खान्थिखौ गावसिनि दोलोनि सोद्रोमाफोरानो मोजां मोनाखै। बेनिखायनो दिनै रोजा रोजा UPPL आरो BJPनि मददगिरिफ्रा BPFआव हाबफैगासिनो। बबेखानि 2025 मायथाइयाव UPPL होननाय जेबो दोलोआनो BTCआव थानाय नङा होननानैबो हाग्रामाया दाबि खालामदों। बेजों लोगोसे प्रमद बर' हाथाव BTC बासाव खान्थिजों BPFखौ सालायगोन होननानैबो हाग्रामा महिलारिया बुंदों। ओरैहाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ रावजोंबो गोरोबथा खालामालासेनो हारसिङैनो बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै MLA रबिराम नार्जारिया फोरमायदों। BTC ओनसोलाव दिनैबो लुथिनाय आरो जाख्ल'नाया सोलिगासिनो, कमिसननि राज सोलिगासिनो, सोरखारि आसनि होनायनि मुङाव रां लागासिनो बे बाथ्राखौ रायजोफ्रा बयबो मिथिगौ आरो उदाङै सावरायदों। सोलायनायनि मेथाइ खनना फरायसा दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव जाख्ल'नाया जादों। रायजोफ्रा बे बाथ्राखौ मिथिनानै फिन सोलायनाय नागिरदों आरो BPF दोलोनो खामानि मावनायनि बिबान होनो गोसो जानायखौ फोरमायदों। BPF दोलोनि सायाव फोथायनानै सानफ्रोमबो रोजा रोजा सुबुङा BPFआव हाबफैगासिनो होननानैबो रबिराम नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीनि आंगो बिफा थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिनि नैथि रुंसारि सानखौ दिनै सानजारि नोगोरनि सेमेन्सापुरियाव थानाय बारग' BLTनि मावख'आव दिनै गाजा गोमजायै फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै जामिनी कुमार नार्जारिनि सावगारियाव गिबि बिबार बावजेनो। लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा दिनै थुलुंगानि फुंखा रुंसारि जामिनी कुमार नार्जारिनि नैथि थैनाय सान फालिनायाव मैखोमै बाहागो लादों। थांनाय 7 अक्ट'बर 2023 खालाराव इजराइलनिफ्राय लांखारनाय सानै आमेरिकानि नोगोरारिखौ आथिखालाव 14 साननि उनाव हामास थिउरिया हानजाया हगारफिनबाय। आमेरिकानि नोगोरारि जुडी थाइ-रानान आरो बिनिनो 12 बोसोर बैसोनि फिसाजो नाताली शशाना रानानमोनखौ हामासआ हगारफिनबाय होननानै सनिबारखालि व्हाइट हाउसआ मिथिहोदों। आथिखालाव बिसोरखौ इजराइल आर्मिनि सेन्ट्रेल बेसआव दैथायहरबाय होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि फिलिस्टाइननि हामास थिउरियाफोरा इजराइलनिफ्राय 7 अक्ट'बर खालि गासै सा 150निफ्राय सा 200 सुबुंखौ लांखारदोंमोन। लांखारनानै गाजायाव दोनखोमाहैदोंमोन। दासिमबो इजराइलनि नोगोरारिफ्रा हामासनि आवथायावनो दङ। बेनि थाखायनो आथिखालाव इजराइल आरो हामास थिउरियानि गेजेराव गोख्रों दावहा सोलिबाय थादों। कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ भारत सोरखारनि थांखि आरो मावनाय हाबाखौ मुलुगावनो सोंखारिजाथाव आरो इन्टारनेशनेल आयेन बायदियै आजावथाव नङा होननानै फोरमायदों। भारत सोरखारनि नारसिननायाव कानाडा सोरखारनि एक्सटार्नेल एफेयार्सआ गोदान दिल्लीयाव थानाय गासै सा 41 हाइ कमिसननि मावफारियाखौ हाखु-दाखुयै बोखारनांनायनि उनाव जास्टिन ट्रुडेउआ लाजिनाय मोनदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय सेप्तेम्बरनि 18 खालाराव कानाडानि गाहाय मन्थ्रि जास्टिन ट्रुडेउआ खालिस्तान थिउरियानि गाहाय हरदीप सिंह निज्जारखौ कानाडायाव बुथारनाय जाथायखौ लानानै भारतनि लोब्बा दं होननानै बुंदोंमोन। बेनि उननिफ्रायनो मोन्नैबो हादरनि सोमोन्दोआ मोजां नङामोन। बेनिखायनो भारत सोरखारा कानाडानि हाइ कमिसननि मावफारियाखौ बोखारनो बिथोन होदोंमोन। बिमा दुर्गानि फुजा एबा दुर्गा फुजाया जागायबाय। दुलाराय हादरजों लोगोसेनो BTR ओनसोलावबो बिमा दुर्गा फुजाखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदियैनो गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गसाइगाव रेलवे स्टेशनाव दुर्गा फुजा आफादा रंगिना संगिना समायनायै दुर्गा फुजानि साइनासालिखौ चन्द्रयान 3नि महराव बानायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे साइनासालिखौ 4 लाख रां खरसा खालामनानै बे समायना फुजानि साइनासालिखौ बानायनाय जादों होननानै मिथिहोयो खुंफुं आफादनिफ्राय। लोगोसे गुबुन फारसेथिं गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय प्रतिध्वनि संघ दुर्गा फुजा कमिटिनि बानजायनायाव खुंफुंनाय समायना साइनासालिजों लोगोसे मण्डपखौ दिनै फुङाव बेखेवनानै होयो BTCनि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया। दुर्गा फुजानि साइनासालि आरो मण्डपखौ बेखेवना होनानै दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै गासै BTRनि थागिबि नोगोरारिफोरजों लोगोसे आसामनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो EM उकिल मोसाहारि बिथाङा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।